Dan nैथि खेब होनो दा बर'नि नैथि खेब ओमफ्राय इंलिस मालाय गोजान ओंखारदों बेखौ खानाया आंना मा जाखो एकदमबारे सलिड बाजारावलाय गामि बायदि थांदों 10 थाखानि बारा बायलांनो हाया आं बिदियाव खर' साथारोहाय ओरैसो दावखोनायाव एकदम खोमसिसो जाबाय दा माने न'आव थांग्रासो होननानै आरो हेलौ लोगोफोर नै आं दा लोगोखौ लोगो हमनो गवालपारायाव थांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जा आं एसे ब्लग बानायलांबाय थानोसै नै जों दा नरनारायण दालां मोनबायानो ओमफ्राय मा आङो माने गवालपारायावहाय खेबसे थांदोंमोन कलेजनि ओमफ्राय खेबसे बेरायहैदोंमोन ओमफ्राय नै दा आरोबाव खनसेबाव बेरायहैबावबाय माने लोगोखौ लोगो फैबाय लोगोजों आंजों ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरोना माने लाइन गारिजों थांदों बासजोंसो ओमफ्राय नै मा होनो नरनारायण दालांनि हाजोनि भिउआनो बेनो आरो जायगाया आरो एसे मोजाङानो बारा गाज्रि नङा बेखौ नायदो नोंथांमोना मिथिखागोन ओमफ्राय जा एसे देखायनो हायो नोंथांमोना देखायबाय थानोसै आरोना स' जोङो दा नै सलमारि मोनफैबाय ओमफ्राय दा जोंखौहाय माने कारजोंहाय लांफैनो फैगासिनो दं आरोना जोङो बे ससेसिमल' माने सलमारिसिमल' माने जोङो लाइन गारिजों फैदों आरोना बासजों ओमफ्राय नै जों दा माल माथा सोखांबाय आरो ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरो कारजों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै आङो दा मा होनो सफैनानै बिदिनो आनारस खान्थाल जाबाय आरोना गरमावबो जाखायो आङो थिगसेनो ओमफ्राय नै जा किउट डग जों दा नै ओंखाम जानोसै आरोना ओंख्रिया थांफिनायावनो खुसियाजों मोनजादों ओमफ्राय जानायखौ खोथाबावो नामा ओमफ्राय नाजों नास्राय आरोना ओमफ्राय ना गिदिर गिदिर ओमफ्राय मैस्था ओमफ्राय खुमब्राजों बयलारमोन ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय थाइबें आरो ओमफ्राय जोङो नै दा सासे लोगोखौ लोगो हमनो थांगासिनो दङ आरोना नै जोङो दा माबा मोनबाय आरोना मा मोनखो जोङो आगियानिफ्राय जोङो माने थुख्रिसरिनि हाजो ना मा होनो बेनिफ्राय जोङो रंजुलि थांनो ओंखारदों आरोना मेरला लोगोखौ हमफैदों ओमफ्राय नै लोगोआ बेनो आरोना सिगांनि ब्लगाव नुदोंबो जानो हागौ बेखौ आरोना माने गुथाल बियो ओमफ्राय जायफ्रा सिनायो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना जायफ्रा सिनायो आरोना ओमफ्राय जोङो नै बे दखानाव हाबदों आरोना थ' बे रेस्टुरेन्ट दंमोन खोमा ओमफ्राय आं नुवासैना ओमफ्राय बेयावनो मिस्थि जानो ओरैनो जिरायबाय दसेनो ओमफ्राय जोंथ' दामि मानसिबो नङा रेस्टुरेन्टाव हाबनो हानायनि ओमफ्राय रेस्टुरेन्टाव हाबनो हागौमोनथ' आरो रेस्टुरेन्टानो गैया धाबाफ्रानो गैया ओमफ्राय बेयावनो हाबबाय आरो उफाय नट नै आंनि लोगोआ बेनो जा किउटखा Good night everyone. Hey, my
Good night लोगोफोर Ala Aku perlu kalian ini लोगोफोर माने आं ब्लगखौ बारा मोजां लाबोनो हायासै so sorry ओमफ्राय नेक्स्टआव आङो ब्लग खोमसियाव नेक्स्टआव आङो ब्लगखौ बेबायदि गोदान गोदान लाबोबाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना हे नोंथाङा मा खालामबाय थादों हेलौ लोगोफोर गुड नाइट आं बहा दंफैयो नोंथांमोना मर्निं ओइ Good morning. Hey. Everyone. जोङो दिनै माने जोङो मैया थांदोंमोन मैया हाबनो मोनाखै माने मोनानानै हाबनो मोनाखै ओमफ्राय जों दिनै थांफिनदों आरोना माबेबाय मामोनलाय टुक्रेसरिया हाजोना माने मुन्देराव आरो ओमफ्राय जोंखौ नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नै जों थाबायगासिनो दङ आरो ससेल'खा हनै खाथिल'खा थाबायना मोनो 3 मिनिट लायो थाबायनानै 3 मिनिट नाङा ना 3 मिनिट दं बेलाय थांगासिनो दङ देखायलांगासिनो नोंसोरना नायलांबाय थादो अला थाबायगासिनो दङ नै हारामाखै फैबाय ओमफ्राय सिङाव थांनो मोना मोना मिथिया माथो मैया हाबहोआखैब्रा बेखायनो जोङो दिनै फैफिनबाय आंथ' फैयामोन नैबे लेंबाय थाबाय आरो नोङो रावखौ नाम होबावबाय थिग गैया नै ओरै हाबलाङोमोन नै नंला नैबेयाव थांनो मोननाय नंला उफाय गैया नैबे इसोर मोख्रा बुन्दा बुन्दि बुनासो गालांगारनाय आंलाय नों मोख्राखौनो फैदोंमोन नै ओमफ्राय बे नै बिसोर मोख्राफोरनि थाखायनो थाङोमोनानो रागौ जायफ्रा मोख्रा नुवाखैमोन नायफैनो हागोन नैबेयाव फैनानै बारा थागासिनो हाबनो मोनैखाय हनै माबा जालायदों थोदा लानासो खागाहाय जोंखौसो थांगासिनो दङ Masuk bye. Duplicate nongaman deh. Hah? Original nonga? Original. Busy. You were? Sedang ada. Namun tu. Video kroy. Say bye good night. Good night. Kamu kepang hobai deh nih Vienna, ompray alu tuh hodali, ompray sana kemana? Ayo salah deh. Anda lihat semua. Aku nih tahu. Saya lihat nih. Lihat? Kakak nih sering nih deh. Sadar dia. Dah sengi biring saya di sana. Good night लोगोफोर जों दासो फैफिनबाय दा 8:30 9:00 जानोसै ओमफ्राय थांगासिनो दङ नायनांबाय थादो माने भिडिअआ जोबखाबाय आं ब्लगखौ जा गोलाव बानायखाबाय एकदमबारे गलपारानिफ्राय जोंनि गामियाव फैफिननाय मानाय ससे क्लिप्सफोर oh my god बेंटल मोनफैबाय जोङो दा